फर आं जाबाय रिमिना ब्रह्म। आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गिदिर चेलेन्ज लानानै फैदों, अनलि फर गार्ल्स। नोंथांमोना जाय जाय रिल्स भिडिअ बानायो, बिथांमोननि थाखाय बे मोनसे चेलेन्ज। नोंथांमोना रियेल फेस लानानै, without makeup, without filter, without beauty plus, नोंथांमोना रिल्स भिडिअ बानायलाय, मोनसे भिडिअ बानायलाय, फट' आपल'ड खालामनाय ससियेल मिडियाआव। आंबो नायनि। आं जेरै दा कनफिडेन्टै आङो आंनि रियेल फेसखौहाय नोंथांमोननि सेरावहाय दिन्थिदों। अपेन चेलेन्ज खालामलाय। साल्ला रिल्स भिडिअ खालामबाय थानानै, फिल्टार आपल'ड खालामबाय थानानै भाइराल जाग्रा खालाम। दानो मा नायगासिनो? हाय, हेल' लोगोफोर, welcome to my channel. Rimina आगै, आं नोंनि भिडिअखौ दानि बावै नायदोंमोन। I accept your challenge आरोना। मा होनो, नोंथाङा जि बुंदों, मा होनो, रियेल फेसखौ दिन्थिनांगोन होननानै, without filter, without no makeup। नै आं दायो, मा होनो, बेसर फुनासो सान्दुं गोसानिफ्राय फैदों आरोना। बेयावनो आं नोंनि भिडिअखौ दसे नायदोंमोन। बेयावनो आं नुदों आरोना। नुनानै नोंनि चेलेन्जखौ आं एक्सेप्ट खालामबाय आरोना। ओमफ्राय आं दा without no makeup, without no filter आं रिल्स बानायनो हागोन। नोंथाङा नायबानो जाबाय दै। रिमिना आगै, आं बेसर फुनासो फैखादो। नै आखायाबो लेथ्राखा आंनिया। नै सान्दुं गोसानिफ्राय फैबावदोसो बेबो। ओमफ्राय न' लिपस्टिक, न' काजोल, जेबो गैया। नोंथांनि चेलेन्जखौ एक्सेप्ट। दा नोंथाङा नायबानो जाबाय उइदाउट न' मेकआप, उइदाउट फिल्टारनि रिल्सखौ आंनिखौ। नङाबा सिख्लाफोरा जावजानाय थांगोन ना। बेखायनो आं नोंनि चेलेन्जखौ एक्सेप्ट खालामबाय ना। नंगौना नङा सिख्लाफोर? नङाबा सिख्लाफोरनि मान सनमाना थांगोन, नंगौना नङा? हायो सिख्लाफोराबो उइदाउट न' फिल्टारैबो रिल्स बानायनो हायो। उइदाउट न' फिल्टारबो सिख्लाफोरा बिउटिफुल थायोब्रा, रिमिना आगै। Control. उसुखुथु गोनो गोथो दाजासै अनजालु, उसाव बादाव गोदाव सोराव जाबाय आंहाबो गेवलां बिबारि। रिमिना आगै, नोंनि चेलेन्जखौहाय एक्सेप्ट खालामबाय आङो। ओमफ्राय आंनि रिल्सखौ नायनानै माबायदि नुखो खोन्थाहर दे बयबो कमेन्ट सेक्सनावहाय। ओमफ्राय स' नङाबा सिख्लाफोरनि मान सनमानखौ जावनाय थांगोन ना। सिख्लाफोरा फिल्टारजोंल'सो बिउटिफुल नुयो होननानै। स' बेखायनो आङो उइदाउट न' फिल्टार मोनसे रिल्स बानायना हेगारनाय जाबाय आरो ना। नङाबा सिख्लाफोरनि मान सनमाना थांगोन। स' सिख्लाफोर, नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ माबायदि नुदों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय दे। ओमफ्राय लोगोसे नोंथांमोना आंखौ बयबो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय बेबायदिनो। स' आं दा नै बेसर फुनानैसो फैखादों। आङो बेबायदिनो बानायखाबाय आङो रिल्सखौहाय। बेसर फुनासो सान्दुं गोसानिफ्राय फैखादो दा। स' आं दा दुगैना लायनोसै, फ्रेस जाहैनोसै। स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन होनबा ना। बाय बाय।